हेलौ लोगोफोर, फाइनालि जोङो सफैनानै मानसिखौ गारैखांबाय, सावदोंनो। ओमफ्राय आंथ' सावनायाव थाङासै लोगोफोर, ओमफ्राय बेनोमोन आरोना लोगोफोर आंनि भिडिअ बानायनाया। ओमफ्राय आं नोंसिनोबो देखायखादों। ओमफ्राय दा आङो नै थांफिननो नागिरबाय न'आव। ओमफ्राय नै गारि सालायसिगोन। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर। दा आङो न'आव थांफिनसै आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। थेंक इउ लोगोफोर, लाभ इउ अल, बाय बाय।